नैबे दायो सारमोननि न'आव मोनफैबाय जोङो बारलांफा सारमोननि न'आव मोनायाव सेरजा दामाद दाम बानायनाय सेरजा दङ औ गासिबो सेरजा गोजा आरो दानै दानै दोननाय बारलांफा सारमोननाव फैबाय जोङो सारा जोंखौ नेयै नेयै लाना फैथारबाय जों आब'मोनावसो मोनसे गासिबो सेरजानि थाखाय दाना फैबाय नैबेखौ ओमफ्राय न'आव साजायग्रा गासिबो न'आनो बुंजोबनाय माबा दामग्रा देग्रा गोजों नै इलायथो बेबायदि साजायो आरो गिफ्ट होग्रा ओमफ्राय नैयाव सेरजा रेडिमेड बानायजोबनाय क्लियार जाजोबनाय ओमफ्राय नैबे सेरजा दिरुं गोजानै दामग्रा हाथियारफोर गासिबो बेयावनो दंजोबो खाम लागाव बेसो दा नोंनि गयारिजों समान नोंजों समान नैबे सब रेडि नैलाय फिसा फिसायाव दङ खामा बेखौ बेसेबां हरगोन सारा बेसेबां हरगोन सारा नोंहा आं इउटुबाव हरबावसै ओरैनो 8,000 गाम्बारि सारा गैया जोंना बेजों समान दं ओमफ्राय बे मा दंखा ए ओरैथ' बानायना दोननाय मा दं बे सार ओइलायथो बयनायावसो दङ खामा उन्दै उन्दैफोरनि थाखाय बानायना दोननाय आरो फिसा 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 आखाइ मोनहास'यैफोरनि थाखाय सारमोननाव नुनानै दामग्रा देग्रा आइजें आइला नुनानै जि गोजोननाय मोनबाय बिराद गोबां बानायना दोनदों सारा सारा मा दंफांनिफ्राय बांसिन बानायो सार दंफाङा मा दंफांनिफ्राय बांसिन दंफांखौ होनना मा दंफांनिफ्राय बांसिन खदाल दंफांनिफ्राय बेखौ हानो रोङाबानो बे खारें नांगौ जायो गासिबो खारें नङा होमबा बेखौ रोङैनि थाखाय
सेरजा मिलायगासिनो सारानै जोंना गोदान सेरजा बानायगासिनो दङ जोंबो ओरैनो दामगासिनो आरो थानो हाया नालाय सिफुं खाम सेरजा सिफुं नुबानो माने थानो हाखाया आरो दामनो लुगैखायो आं गावबागावनि बुस्थुखौ गावबागाव लानानै नै सानैजों सारनि गावबागाव अस्त्रखौ मोनबाथाय थानो हाखायाना Karena memang banyak kena hanya. Banyak banget ada. Jadi bina problem apa tuh? Itu mana kita tahu. Itu kalau ni banyak. No. Wah, sih orang tanya, saya sih gitu. Gua baca itu siapa nak tahu ya? नैयाव खाम बहायनानै दानो आरोना सारा ओमफ्राय बैथिंजाय खाम दानना दोननाय दङ नैबेनो सारमोननि न'आ दिनै सारमोननि न'खौ नुफैबाय ओमफ्राय नैयाव मेरला दंफां दाननानै दोननाय दं खामनि थाखाय ओइयावबो नै गलियाव मेरला दानना दोननाय दङ ओमफ्राय नैबे दंफांफ्रा गासिबो खामनि थाखाय गावखाबाय फलं खालामनानै दोनो आरो सब गासिबो खामनि थाखाय बिराद बुरजा दामना दोनखादों ओइयो गलियावबो दङ नैबे जाबाय आंनि गुमै बे गुमैया लाना फैबाय सारनि उनाव ओमफ्राय सारा पासस'आ ए इयावनो ओमफ्राय बेयावनो ज' थाजोबदों आरो न'आवनो लागाव नै बेयावनो आरो प्रेक्टिस खालायहोग्रा बेयावनो प्रेक्टिस खालायहोदोंमोन गासै ओमफ्राय दामग्राजोंबो ना मोसाग्रायाल' अकल पासस' 560 जन मोसाग्रायानो ए मोसाग्रायानो ओमफ्राय दामग्राजों दाजों 700नि बारदों गोमखा ओमफ्राय प्रेक्टिसा बेयावनो लादोंमोन आरो सारनि नैबे आंगोनायावनो बेनो जोंनि न' जाहैबाय गोदोनि बायदिनो दंलै सार ओरैजाय फैनानै माने माबाया गैया आरो बिल्डिं माबा माबि गैया आरो गामि एरिया आरो जोंथिंसो बिदि माबा बिल्डिं माबा माबि जालाबाय जों थाबाथ' हरसेसो दामोन ओमफ्राय रानिया सारनिबा जायो ए ए जोंनाबो आब'नि फिसाजो इउएनआव फैयोनो देग्लाय ओमफ्राय बेखौ दा कलेजाव एडमिसननि माबा माबि खबरखौ लानानै थांफाखानोसै आं थ' होनबा थांसै ने बेखौ गासिबो बिदि दानि बुस्थु मा दोनना बेखौ माने ओरै खुरनानै एसे दोननानै साइडआव
माबा हायाव थाथारगोन एक मन गाहाम नांगौ ना दंना गैया सार बेयाव खालामनानै दोनो अब नायना ला ओइ बे वाइडा आच्छा गोजोना थानाय ने सय माससिम सोमनांगौ आरो ना होमबासो गावनाया आरो ना अ एम्फौनि थाखायसो बेखौ ओरै गनाव ओरै गन दोबायब्रा अ सिदा ओमफ्राय बेखौ सायाव होना दोनबाय आरो ना गेजेराव औवा होबाय दैया लोमनाय जानांगोन ना बेखौ लोमसावो जाबाथाय जाला नैबे रुनांगौ जायो माबायाबा सोमनो हायाबा नैबे नैबे बे द्रामाव हरसे होनानै दोननांगौ दैखौ बयेल खालायो ओंखामखौ ओमफ्राय नैबे गारिया जाहैबाय खाम रोगाग्रा बिराद बुरजा बुरजा रोगानाय नुखायो फट'आ सारखौ बेजोंनो रोगाजोबो गारो दे होनबा सारनि बेफोरनोसै हारिमुनि नाजानाय आरो गोबां हारिमु सिबियारि सारा बेनो सारनि न'आ दा नैयाव जाफैबाय सारनि न'